दिनैसिम भटारफोरा सांग्रां नङा भटखौ मानो होयो आरो भट होयोब्ला मा जायो बेफोरनि सोमोन्दै रायजोफोरा एक्चुअली सांग्रां नङा बिनि थाखाय सांग्रां जानो होनायनि थाखायनो जोङो भटारफोरखौ खौसेथि खालामनायनि कारनै जोङो दिनै एवारनेस प्रग्रामखौ बेयाव दतमानि हाई सेकेन्डारि गेलेनाय फोथाराव लादों मानो होनोब्ला दिनैसिम भटारफोरा गुलाम जागासिनो दङ नेताफोरा राजा जागासिनो दङ जायखौनो भट बिनायनि समाव रायजोआनो राजा होननानै बुङो किन्तु भटखौ लाखांनायनि उनाव बिथांमोना राजा जायो आरो जों भटारफोरा गलाम जायो जेरैबायदि जों नुबोबाय मोनसे ओरैबायदि सम फैबाय बड'लेण्ड नांगौ आन्दलन खालामबाय बड'जोंनो बड' बुथारलायनायनि मोनसे कम्पिटिसन जाबाय एनडिएफ बिया बिएलडिखौ बुथारनांगौ बिएलटिया एनडिएफखौ बुथारनांगौ किन्तु एनडिएफआबो बर' बिएलटिआबो बर' आरो थांखिया मा बड'लेण्ड बे हिसाबै बड'लेण्ड मोनबाय मोननानै बड'नि जातिनि डेभेलप मा जाखो बड'नि जातिनिथ' डेभेलप जायाखै साब्रैसो नेतानि साब्रैसो इएमजिएमनि बा साब्रैसो ठिकादारफोरनि डेभेलप जाबाय जेरैबायदियै दा गामसा गाननाय नेता नोंथांमोना मिथिगौ गामसा गाननानै न' बड'लेण्ड न' रेस होनना बुंग्राया दिनै बिजेपिनि अक्सिजेन लानानै सोलिबाय थादों बिजेपिया अक्सिजेन होबासो बियो राव बुंनो हायो बे अक्सिजेन मोनाब्ला बिजेपिनि अक्सिजेन मोनाब्ला खुगायाव देनद्रे डाटा लानानै बे सोलिगासिनो दङ बे हिसाबजों रायजोनि जेबो डेभेलप जाया दिनै हाग्रामायाबो जोंनि बर' जातिनि हाखौ एफेक्सन खालामबाय मोनसे समाव पतंजलिनि नामाव बहुद रोजा रोजा बिगा हेगारना होबाय दिनै प्रमद बर'आबो बेखौनो खालामदों जे जोंनि बर' जातिनि हाखौ सेनानै सोरनोबा कर्परेट गोष्ठीनि मानसिनो हेगारनायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ दाखालि बावै 23 तारिखआव मा जालांखो नोंथांमोना मिथिगौ मिडियानि मानसि बे सिस्टेमजों जोंनो डेभेलप जाया रायजोआ डेभेलप जाया बिनि थाखाय जों बुंदों नेतानो पेन्सन होब्ला जानाय नङा भटारफोरनोबो मोनसे रांखान्थिनि उदांस्रिखौ जोंनो नांथारगौ आरो बे रांखान्थिनि उदांस्रि मोनोब्ला गासैबो ग्रोम ग्रोम रायजो जानो हागोन सेंग्रा सिख्लाफोरनि खामानि जिथु साख्रि मावनानै जानांगौ बेबस्था बे बेबस्थाया गैला बेनि कारणे जोङो इयुन जेनेरेसन साख्रि सेंग्रा सिख्लानि खामानिखौ मावदों आरो नोंथांमोननि मिडियानि जुरियते जों खावलायो गुरैयै जेसेबां सेंग्रा सिख्ला दङ जेसेबां भटार्स दङ जोंनि बाथ्राखौ एसे बुजिनो सान आरो गोसो होनानै नोंथांमोना जोंजों हेफाजाब होनांगौ होननानै नोंथांमोननि जुगिदे जों खावलायनाय थाबाय जोंनियाथ' एलायन्सआव माने 34 पलिटिकेल ग्रुपजों एलायन्स जानानै दंखायो बे तृतीय मोर्चा होनना बुङो थार्ड पार्सन जों कंग्रेस बिजेपिनि नङा आरोखि जोंनो थार्ड पार्सन नेशनेल इन्डियाआव जोङो 32 पलिटिशियन ग्रुपा जोंदों एलाइन जादों किन्तु आसामाव जोंदों बिजेपियाबो एलाइन जाया आरो कंग्रेसाबो जाया इउपिपिएल बिपिआइ बेफोरजों जोंदों जानो हाया कारन जोंनो ओरैनो बाथ्राजों बुंनानै माने मा होनना बुङो रिलेसन जों लाया जोंनो पाक्का एग्रिमेन्ट नांगौ दा बिसोरो दिनै बिजेपिजों थांगोन गाबोन कंग्रेसजों थांगोन बिसोरजों दल सालायग्रा दलजों जोंनि बे पार्टिफोरा जेबो मुलाम्फा गैया आरो जोङो हारसिङैनो आसामाव जोङो मोनब्रै समस्थियाव फाइट खालामगोन आरो बे फाइट खालामनायनि जुरियतेनो जोङो मोनब्रै समस्थिनिफ्राय जय जागोन होननानै जों आसा खालामना थायो रायजो राजाखौ बिदिनो गुरैयै खावलायो रायजोफोर नोंथांमोना जोंखौ बुजिनो सान जों नोंथांमोननि खत्रु नङा नोंथांमोना खत्रुखौसो निजेनि गावनि असे होननानै सानो कंग्रेसआ रायजोनि खत्रु बिजेपिआ रायजोनि खत्रु इउपिपिएलआ रायजोनि खत्रु बिपिएफआ रायजोनि खत्रु किन्तु भटार्स पार्टी इन्टारनेसनेलआ गासैबो सुबुंनि थाखाय खामानि मावगासिनो दङ बिजेपिआ गावनि दालाल सामसाफोरनि कारणे मावगासिनो दं इउपिपिएलआ दालाल सामसानि कारणे मावगासिनो दङ बिपिएफआ दालाल सामसानि कारणे मावगासिनो दङ कंग्रेसआ दालाल सामसानि कारणे खामानि मावगासिनो दङ किन्तु जों भटार्स पार्टी इन्टारनेसनेलआ बै सुबुङाव जेसेबां भटार्स दङ बिथांमोननि मोजांनि थाखायसो जों खामानि मावनो ओंखारदों रायजोफोर जोंखौ गाज्रि मोननाङा नोंथांमोना हेफाजाब होनांगौ बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायो बिथांमोना मात्र भट लानायनि थाखाय बेसे ललिपप बुंफ्लायो आरोखि खुगाजों रायजोखौ मा रखम थगायनो हागोन रायजोखौ फाव फान्दायनानै बिसोरनि बेसेन गोनां भटखौ माबोरै लाबोनो हागोन बेल'सो बिसोरनि थांखिया बिसोरो रायजोनि मोजां थांखि नङा बेनिखायनो जों बुंदों जे बिसोरो जोंनि खत्रु भटार्सफोरनि खत्रु किन्तु जों भटार्स पार्टी इन्टारनेसनेलआ जों गासैबो भटार्सनि आंगो होननानै गासैबो जोंखौ बुजिनांगौ बेखौनो जों खावलायो जे बिथांमोननि जिथु नकलि
सब नकलि बिसोरो मात्र भटनि थाखायल'सो बिसोरो बेखौ राजनिति खालामबाय थायो बेनि कारनै रायजोखौ जों गुरै खावलायो दा सुसाइड ग्रुप होनना बुङो हा जिथु तरुन गगैया बानायनाय सुसाइड ग्रुप सेल्फ हेल्प ग्रुप माने सुसाइड ग्रुप এই सुसाइड ग्रुपफोरखौ लानानै बिथांमोना राजनिति खालामगासिनो दङ बिथांमोनाबो सांग्रां जानांगौ बिथांमोनाबो संसार दङ बे सुसाइड ग्रुपनि सरकारनि थाखाजों बिसोरनि संसारा डेभेलप जाया बेखौनो जों गुरै खावलायो नोंथांमोननि जुरिते